खुलुमबाय बड'सा नायगिरि नोंथांमोन आरो रेसिं बड'लेण्ड निउस चेनेलनि नायगिरि नोंथांमोन। दिनै जोङो बाव खौरां मेल लानायनि मेन उद्देश्यानो जाबाय माने जोङो कंग्रेस दोलोनिफ्राय बिबान एंग्लायबाय। मानो होनोब्ला जोङो आगोलाव गोबां दिन कंग्रेसनि मावबोदोंमोन, कंग्रेसनि आइडिय'लजिखौ मोजां मोनना मावबोदोंमोन आरो गेजेर खल'निफ्राय जोंखौ जिबायदि बिहेभियार खालामदों दोलोनि माखासे माबाफ्रा लिडारफ्रा जों बेखौ गाज्रि मोननानै दा जों कंग्रेस दोलोखौ ओंखारबाय। थांनाय जोङो 2020 नि फेब्रुवारिनि 20 तारिखना बेसेबांबासोआव जइन जादोंमोन कंग्रेस दोलोआव जों गासैबो जइन जादोंमोन। बे दा माने जोङो बे गासै ग्रुपआनो जों गासिबो रिजाइन होजोब्बाय। मानोना जोङो कंग्रेस दोलोखौ दा मोजां मोनोमोन, दा माखासे खेथ्रआव जोङो मोजां मोनासै। मानोना जोंखौ जोंनि बिबाना दा आंनि बिबाना दङमोन डिस्ट्रिक्टआव, क'क्राझार डिस्ट्रिक्टआव एसटि सेलनि गाहाय नेहाथारि हिसाबै। दा जुदि जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट गाहाय नेहाथारि हिसाबै थासेयावबो जुदि जोंखौ बिथांमोना जुदि जोंजों जेबो कनसाल्ट खालामाफाला, जोंखौ जेबो पावार होआफाला, जोंनो जेबो माबा होआफाला, जुदि गावसिनि मथे जुदि खामानिखौ मावजोबोब्ला होमबा जोंखौ बिबानाव दोननायनि मा माने जाखो? जुदि पेरेन्टस बडिया जुदि अल इन अल मोनब्ला, जोंखौ दानायनिखौनो मानिखायामोन ना। बिदिब्ला जोङो बेयाव थानानै मा मोननो? आरो जोंखौ जुदि नायखायाब्ला बेनिखायनो जोंनि बिबानखौ होखाबाय। आरो जोङो थांनाय माबायाव नैबे MCLA माबायाव बिधान सभानि खेथ्रआव MCLA इलेक्सननि खेथ्रआव नुनो मोनदों जे जोङो जोंनि माखासे गोजाम वार्कारफोरखौबो बिथांमोना जेबो माबाखौनो होआखै, रेसपन्सखौनो होआखै, माने जेबो माबाखौनो होआखै। दा जेसेखिनि MCLA बिथांमोना गायसननानै होदों, दा जेसेखिनि MCLA बिथांमोना मुं थिसनना होदों, बे MCLAफ्रा गासिबो साननै सानथाम सिगां जइन जाजोबनाय। जोंनि गोजाम माखासे वार्कारफोरनि थाखायनो जेबो सुबिदाखौ होआखै। जेरखम बुंनो थाङोब्ला जोङो फटबजराव बुंनो थाङोब्ला दा जेनेबा गोदान सासे माबा मोनदों, बियो होनब्ला सहेन ब्रह्म। न'डाउट जों सहेनखौ गाज्रि मोनाखै, मानो माखासे बिनि कर्मकर्ता, बिनि माखासे लोगो दोगोफोरनि बिहेभियारखौ जों गाज्रि मोनदों। आरो जेन'बा नोङो गुमा समस्तियाव जाय बिथाङा मोननांगौमोन बे बिथाङाबो मोनाखै। आरो बिनिफ्राय नोङो बावखुंग्रि समस्तियावबो जाय बिथाङा मोननांगौमोन बे बिथाङा मोनासै। आरो नोङो फकेराग्रामावबो बेबायदिनो मोननांगौमोन। आरो बेबायदिनो गासैबो बिटिआरआवनो 40टा समस्तियावनो जाय बिथांमोना मोनथावथाव माबायाव दंमोन, बे बिथांमोना मोनाखै। बिनि थाखायनो जोङो दुखु मोनदों। माने कंग्रेसनि आइडिय'लजिखौ जों आगोलाव मोजां मोनदोंमोन, दा बिसोरनि माबाया मोजां नङा। मानोना बिसोरो पार्टिखौ नाया, माने बिथांमोना बुंनो थाङोब्ला थाखा फैसाजोंसो नायो होननाय बायदि। बिथांमोना थाखा फैसा लानानैसो होदों बायदि। MLA MP फोरजों रायज्लायनानै थाखा फैसा होनानै बिथांमोना जुदि भटखौ लायोब्ला उनाव बिथांमोना मा मावगोन? MCLA जुदि बायदिबो देरहाबायानो दे, उनाव मा मावगोन बिथांमोनाथ' जेबो मावनो हानाय नङा। बेनिखायनो दा जोङो गासैबो टिमानो जोङो रिजाइन होजोब्बाय। आङो दाखालि थांनाय 1 तारिखआव होदों, आरो बिथांमोनाबो नै डिस्ट्रिक्टनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट ST सेलनि बिथाङा एक्जिकिउटिभ मेम्बार, आरो बिथाङाबो BLA, आरो बेबायदिनो गोबां मानसि दंबावो आरो जोंनि टिमनि मानसि गासैबो ओंखारजोबगोन। जेसेखिनि जोङो कंग्रेस दोलोनि मानसि दङ, जोंनि माबायानो दा दिनै बेलासिफ्राव बा गाबोनफोर जोंनि ST सेलनि प्रेसिडेन्टआबो होनो हागौ, आरो माखासे ब्लकनि कर्मकर्ताखौ लाना बिथाङा दा माबागोन, रेजिगनेसन होगोन। दोलोआव हाबनाया माने जोंथ' माने रायजोनि मोजां मावनो थाखायसो जोङो आगोलाव कंग्रेस दोलोआव हाबखादोंमोन। मानोना दाबो जोङो बेनो सानो, आरो बबेबा दोलोआवथ' जों माबा मोनसे नङा मोनसे दोलोआव एंगेज जाना थाखानांगोन। रायजोनि मोजां मावनो थाखायसो ओंखारबोदों नालाय। दा बेखौ बुंनो हाथ'आ, उनाव मिथिगोन।